खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनै आंनि चेनेलाव फिन गोबां समनि उनाव दिनै बरायबावना थाबाय। नेक्स्ट दिनै आंनि चेनेला दिनैनिफ्राय सानथाम सिगाङाव 1K कमप्लिट जादोंमोन। बेनि थाखायनो आंथ' आवगायहाय जेबो भिडिअ हेगाराखैमोन, नाथाय दिनै 1K जानायखाय नोंथांमोननि सेराव आरो भिडिअ हेगारबाय थानो लुगैनानै दिनै आगान सुरफिनलायबाय। थ' नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर। थ' बेफोरबायदिनो आरो इयुनाव मदद मोनलांबाय थागोन होननानै नोंथांमोननिसिम नोंथांमोननिफ्राय लुगैना थाबाय, बेफोरबायदि मदद मोनबाय थागोन होननानै। आरो नोंथांमोना आंखौ एसेबां अननाय सापर्ट होनानै दिनै आंनि चेनेलखौ 1K खालामना होबाय, बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर। आरो लोगोसे मोनसे मोजां खौरां, जेनेबा दिनै 1K जाबाय नालाय, 1K जानायखाय आङो मन्दिराव जोंनि खाथियावनो जाय मन्दिरा दिनै बुंनो थाङोबा 511 माने 511 इयार्स 511 इयार्स जाबाय बे मन्दिरा। थ' माने खुलुमबाय थानाय बा जिदिनो फालिबोबाय थानाय बे 511 बोसोर जाबाय आरो। थ' बेफोरबायदि मन्दिराव आं फट'खौ देखायगोन बा आं खुलुमखाना फैबाय बे मन्दिराव। थ' नोंथांमोनाबो फैनो हागोन। थ' मन्दिरा बुंनो थाङोबा जोंना मोनथाम थानसालि। थ' सबनिसाय गिबियानो जाबाय श्री श्री फुलगुरि मन्दिर, नेक्स्ट जाबाय श्री श्री बुरा गसाइ थानसालि, नेक्स्ट आरो श्री श्री जगन्नाथ। बे मोनथाम थानसालियाव सानसे हाबाफारि लानानै माने फुजाया जायो आरो बेबायदि। नेक्स्ट आंनि चेनेला सिगां आलदा नाममोन, दिनैनिफ्राय चेनेलनि नेमखौ आं रिनेम खालामबाय, सोलायबाय, SK ब्रिलियान्ट दोनबाय। चेनेलनि नेमखौ माबोरै मोनखो नोंथांमोना गाहायावहाय कमेन्ट सेक्सनाव फोरमायनो दाबाव। नेक्स्ट आरो जिथुनिखि आं 1K जानायनि बाथ्रा बुंदोंमोन, थ' 1K जानायखाय आङो मोनसे बथा आरो थ' बेखौ बथा बुङा खोमा, बथा बायदि सिगां आं फट'खौ देखायगासिनो। नैबे जिथुनिखि नोंथांमोना फट' नायबाय थादों बे फट'आनो, बेखौ बथा बुङो ना मा बुङो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर। थ' हारसायै एसामिसाव खराय बुङो बेखौ। थ' बेखौ आङो 1K जानायखाय बे मन्दिराव दिनै बेखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो आंनि चेनेला जाहाथे इयुनाव गोबां ग्रथ जालाङो बा आपडेट जालाङो बा आं मोजां भिडिअ होबाय थानो हागोन, बेखौ आसा थिनानै बेखौ आङो दिनै गसाइनि सेराव होना फैबाय आरो। थ' माबोरै नांदों? थ' थेंक इउ नोंथांमोना इसेबां सापर्ट होनो थाखाय, आरो इयुनाव सापर्ट मोनगोन होननानै गोबां आसा थिनाय थाबाय। आरो नोंथांमोना जेरैबायदि अननाय होनायखाय दिनै 1K जाबाय, बे अननायखौ माब्लाबा बावा। थ' नोंथांमोना जेरैबायदि अननाय होदो, आंबो नोंथांमोननो माने अननाय होगोन भिडिअनि गेजेरजों। थ' थेंक इउ स' माच। आरो भिडिअफोरखौ लाइक खालाम, कमेन्ट खालाम, थ' साबस्क्राइब खालामनो दाबाव, बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो। आरो जेरैबायदि जायखिजाया मन्दिराव बेल बरन जायो, थिग बेबायदिनो नैबे मन्दिरावबो फुजानि सिगांखालि हराव गोन्दो होनो जोंनिया बर' रावै, किसुमान गावलिया भाषायाव। थ' गावलिया रावाव आरो बे गोन्दो बा बेल बरन जायो। थ' बेल बरन खालि जोंना बेयावहाय आर'ज गाबनाय जायो। थ' खुनु गासैबो धोरोमनिनो आर'ज माबायदि जायो, आर'ज गाबनाय गासिबो गोरोबलायनानै नैबे मन्दिरा गासिबो हारिनि मानसियानो गोरोबलायनानै बे मन्दिरखौ फालियो, फुजियो, गासैबो खालामबाय था नोंथांमोना भिडिअखौ। बेयाव जोंना दा आर'ज गाबगासिनो, बाथौ आर'ज। जोंनि जिथुनिखि गोन्दो खालिफोरनियाव गोबां बावथाय लाना फैयो। थ' बेयाव खुलुमनो मानसिफ्रा गोबां हाखु दाखु जाना दङ, मेरला मानसि जादों। थ' नैथिंबो मोनसे
बे पाक्कानि अन्थाइ दं आरोना बेयावबो खुलुमो आरो एबार नोंथांमोनखौ मन्दिरनि भितर साइड सिंहैजाय माबोरै दङ बेखौ देखायनो नैयानो बेवहाय मोनसे समायना गुरि दं आरो नैबेवहाय दायो जोंना पर्दा देखायगोन पर्दा खुला आरो नैबे समाव नोंथांमोनखौ मोनसे बुस्थु बुजायनानै जिथुनिखि नोंथांमोनाव खुमब्रा ससे नुदों आरो मिथिंबो ससे थ' बेयाव खुमब्रा थाइसेमोन गथाहै बे खुमब्रा गथाखौ गेजेराव थबस्र' दानस'नानै बेखौ एसे बिबुखिनाखौ गारनानै बेयाव जोङो दा सेवा बेसर माइरं जाथि थाव बायदि बायदिखौ बेफोरबायदि आवा खुन्दुं होनानै बेफोरबायदि नास्ताबनानै बेफोरबायदि गोरा खालामनाय जागोन आरो बेखौ हरसे जोङो फोजोंना लाखिगोन आरो माने ओरैबायदि बाथ्राया किसुमान मानसिया बे बुस्थुखौ माने बेखौ मेनलि बर'आवहाय मा बुङो आं मिथिया थ' नोंथांमोना मिथिगौबा कमेन्ट सेक्सनाव खोनाबाय दाबाव थ' बेखौ आरिया फोजोंनाय बुङो थ' मेगाजिनबो ओंखारदोंमोन बे आरिया होननानै बेनिखायनो आङो आरियाखौनो बुंबाय थ' आंथ' आवगायनो बुंबाय नैबे मन्दिरा 511 इयार्स जाबाय थ' फुजिबाय थानाया मेगाजिनाबो 511 इयार होननानै ओंखारदों नेक्स्ट जिथुनिखि बे आलारि बाथि फोजोंदों ना बेखौ माने जिथुनिखि खुमब्रायाव आरिया फोजोंदो बे गावनि साननाय हास्थायनाय मोनसे गोग्गो गोरबोजों मोनसे साननाय हास्थायनाया जाफुंहोनो थाखाय गावनि खैना दोनो किसुमान मानसिया थ' जाहाबो काजिन सिस्टार निजा नङा काजिन सिस्टारा देग्लाय माने बेखौ देग्लायदो बोसोरथाम कमप्लिट जागोन थ' किसुमाना जिहेतु मोनथाम मन्दिर ओरैबायदि मोनथाम सिस्टेमाव खालामनो हायो मोनसेया जाबाय फार्स्ट हयथ' जिथुनिखि आरिया बेखौ बोसोरसेयाव फोजोबनो नागिरोबा मोनथाम मन्दिरावबो हरसे हरथाम जाबाय हरथाम खालामनो हायो बेबायदिबो खालामनो हायो नेक्स्ट 2 नाम्बार जिथुनिखि मोनथाम मन्दिराव खावालासिनो बोसोरथाम जुदि मोनसे मन्दिराव जुदि खावोबा बोसोरथाम खावनांगोन आरो बोसोरसेयावनो खावनोबा मोनथाम मन्दिरावबो बोसोरसेयावनो खावनांगोन बेफोरबायदि खालामनो हायो आरो ना थ' बेयावनो बेफोरबायदि जाथि थाव होनानै बुरैयानो बेखौ गोरा नास्ताबनानै बामोना खालामनो हागोन नोंथांमोना जाय खैना दोननाय बिथाङा लाबानो जाबाय आरो जिथुनिखि खुमब्राखौ थालिर दंफांनि सायाव फज'नानै बुरैयानो बेखौ हरसे दांबाय थानांगौ आरो बेनि नियमानो जाबाय बेखौ अरखौ माने गोमोरा जासे खालाखौ गोमोरा जासे हरसे सान ओंखारनायसिम लाखिनांगौ आरो ना थ' आं जिथुनिखि दा भिडिअ बनायदों मथा मथि 9:30 जाबाय फ्राय 9:30निफ्राय बेखौ गाबोन फुंनि सान ओंखारजासिम बेखौ फोजोंना लाखिनांगोन उन्दुलाङा लासे बेफोरबायदि आरो ना नियमा थ' नोंथांमोना नियमखौ बरियानो बुजिदों होनना सानना लाबाय थ' जिथुनिखि मन्दिर बे मन्दिरनि मुङा श्री श्री बुरा गुहाय मन्दिर बुरा गसाइ मन्दिर थ' बेयाव खुनु रोखोमनि जाथि धोरोमनि भेदाभेद गैया बेयाव आर'जबो गाबो नामबो हमो थ' गासैबो हारिनिनो माने इस्लाम धोरोमखौ बाद होनानै गासैबो धोरोमनि मानसियानो बेयाव आर'ज गाबो खुलुमो थ' बिराद मोजां नाङो आरोना नोंथांमोनाबो फैनो हागोन थ' बे आघोन मासनि पुर्निमा दानाव जायो आरोना नोंथांमोना जिथुनिखि नै थालिर दंफांखौ आं एसे खुमब्राखौ फज'नो थाखाय खावसेथिं खमान माबादों आरो खावसेथिं एसे गोथौ खालामना लादों आरोना आरो नैबिथिंहाय एसे साइडआव पर्दा देखायगासिनो नोंथांमोना नाय पर्दाया बर' फिल्मानो लिंसार एक्टर दङ नेक्स्ट पुजा एक्ट्रिस दङ देलाय नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो मा फिल्म बेयो दा नोंथांमोना नायखांबाय खोमा टिकेट दानि दुर्गा फुजायावहाय 30 थाखा बा बहाबा 50 थाखा बेफोरबायदि 60 थाखा होननानै दानियाव बोसोरसे नेनांगोन आरो बोसोरसे वेट खालामनांगोन बेयाव फ्रिनि देखायनाय जायो आरोना
गोदान फिल्म देखायनाय जादों लोगोफोर आरो नै मोनसे बाथ्रा आङो माबा खालामदों आरो ना रिमाइन्ड खालामदों नै खाथियावनो मादालबो दङ बेनिफ्राय मिथिं नाग्राबो दङ थ' खुनु जाति धोरोमनिफ्राय दाबित गैया थ' जमानो दोनदो बेयावनो मिथियो बेसेबां माने गोरोबना दोङो गुबुन गुबुन धोरोमनि मानसिजों आरो नैथिं आर'जआ दहायनो जोब्बाय थ' नैथिं अजापालि होनो थ' अजापालि होनो खोमा नैबे अजापालि बायदिखौनो नांदों आङो ओरैनोथ' अजापालिया गसंनासो माबायो नाम जिथुनिखि इसोरनि जेनेबा आर'ज गाबो थ' अजापालिखौ गसंनासो आर'ज गाबो थ' जोंना खुमब्राया दाबो जायाखै माथो नै जोंना खुमब्रायावहाय आलारि जिथुनिखि आलारि फोजोंनाय बायदि आलारि फोजोंबाय नेक्स्ट गाव जाय माबा बुस्थुखौ हास्थायदोंमोन जाय बुस्थुखौ लुगैदोंमोन बेयाव आर'ज गाबबाय आर'ज गाबनानै दा थ' बिसोरो बामुनफोरा माने गावनि जिथुनिखि मोन्थोर बे मोन्थोरखौ लिंना होगोन ओमफ्राय बेफोरबायदि खावबाथाय गावनि साननाय हास्थायनायफोरखौ जाफुं होननानै फोथायनाय दं आरोना थ' नै काजान जानाय सिस्टार बिसोरो खुलुमबाय मेरिट जाबाय दै थ' बिथांमोननि आंनि गोसो गोरबोनिफ्रायबो बिथांमोननि जिउआ बा जिउ संसारा मोजां आलो गोजोनै सोलिलांथो थ' बेखौनो आसा थिबाय थ' बिथांमोना दा बे जिथुनिखि आरिया खुमब्रा खावनाय थ' आंना सानजारिसो दै थ' बेनिखायनो खुमब्रा होनफ्लांबाय थायो आङो थ' बेखौ गुफुर खुमब्राखौ बेयाव थालिर दंफां लायनानै बिसोरो दाखरसे खावबाय थासिगोन आरो नै जोंहा खुमब्राखौ मन्दिर सिङावहाय लांबाय जिथुनिखि जों आर'ज गाबो आर'ज गाबनाय सालि थ' बेफोरबायदि जोंबाय थागोन बे हरसे बेखौ माने थाव आरो जिथुनिखि सबाइ बेसर माइरं बेखौ होफिनबाय थानांगोन आरो गोमोरलांगोन ना नङाबा थ' नैबेयाव हरनि सर्ट आंनि मबाइलनि केमेरा एसेग्राब साफा नङा दे बे माने मोजां जाया आरो हरनि पिक आरो इयो एबार आं नोंथांमोनखौ नेक्स्ट जिथुनिखि गोन्दो जाबाय যোনে ভিডিঅ'টো চাই আছে ক'ত লাগিলে নিব আহক নাকি কেনেকুৱা দামবিলাক 100 টকা পুৰা ল' প্ৰাইচ না আৰু ফুলবিলাক ন ফুলবিলাক आपका भी ঠিক আছে আমি বহুত দিন পৰা আহি আছো এতিয়া নতুনকৈ আহিছো ভালে শুভ ৰাখক আপোনাৰ বিজনেছটো ভালে চলি যাওক তাকে শুভকামনা কৰিলোঁ ধন্যবাদ जोंहा एकदम गाहायावनो नारें दुमब्रा थाइदोंलै
थ' जोङो नाइरंदों जानोसै नाइरंजों जाखांना आरो